गिबि गिबियावनो आङो पुर्ण ब्रह्म ज्योति स्वरूप गुरु आफानि खाथियाव आङो आरज गाबो गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा लानाय थांखि बादियै दिनै जोंनि हालामनि सिङावनो थानाय माइदांस्रि प्राइमारिनि नैबे सनाजुलि गामिनि जि धोरोम सिबिसालियावहाय जों गहपुर आन्चलनि सिङाव थानाय गंस्नि प्राइमारिफोरखौ हांख्रायहरनानै जोङो दिनै लाइमोनफोरखौ मोनसे सांग्रांथि खालामनाय जों जि हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै लानाय जादों। दा बे हाबाफारि बादियै आंखौहाय दिनै फुंखा सुबुं महरै हांख्रायहरनानै आङो बे बाथ्राखौल' आं फोरमायनो सानदोंदि दिनैनि दिनावहाय जोंनि लाइमोनफोरखौ माखासे गावनि जि मावनो गोनां थांखि जि गावनि रोंगौथि जि गावनि माखासे आखल आखु जि गावनि साननाय हनायखौ जोङो जौगाहोनोब्ला दिनैनि दिनावहाय लाइमोनफोरनो गिबियावनो जों सोलोंथाइखौ गोनां जायो। दा बेनिखायनो आङो खावलायनो लुबैदों नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजोंहाय जे जोंनि फैबाय थानाय लाइमोनफ्रा दिनै गावखौ सासे जाफुंसार सुबुं खालामनो थाखाय गावखौ सासे मोजां नोगोरारि महरै बा गावखौ सासे मोजां धोरोमारि बिथिङावहाय हाबाफारि मावफुंग्रा महरै जोङो सिनायथि होनोब्ला दिनै जोङो गिबियावनो जों सोलोंथाइखौ नांग्रोगोन। दा बेनिफ्राय सोलोंथाइनिफ्राय मोननाय जि गियान बे गियानफोरखौ जों दिनै मोजां खामानियाव बाहायनांगोन। अब्ला जोंनि लाइमोनफ्रा निस्सय इयुनाव साफा साफा मोजां नोगोरारि आरो मोजां सुबुं महरै गावखौ सिनायथि होनो हागोन। आं बेखौनो खावलायनो लुबैदों आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो उन्दै बैसोआवनो जि मबाइल फनजों गेलेनाय बेफोर जोंनि बर' समाजाव बांसिन बांबोनो हमदों, जेराव रिल्स बानायनाय बायदि बायदि जों नुनो मोनो। धोरोम बिथिङाव जों मा बुंगोन? धोरोम बिथिंनिफ्राय नायोब्ला जिथु नैबे उन्दै बैसोआव हाबा जानाय उन्दै बैसोआवहाय जि मबाइल फनजों गेलेनाय बेयो खोब मोनसे गनायजाथावै मोनसे हाबाफारि, जायनि जाहोनाव आङो बुंनो सानदों जे उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला गिबियावनो जोङो बुंनांगोन जे फांसे खुसेरा जेब्ला बियो राया अब्ला बे मोजाङै बिदै जाया। जेब्ला जोङो बेखौ रानानै जों जायोब्ला बेनिफ्राय जोङो मोनसे गोदै गोथाव मोनसे जों रस मोनो। थिग बिदिनो सासे लाइमोनाबो हाबानि सिगां गावनो जिखिनि सोलोंथाइ जि गियान नांगौ आरो जेसेबांखिनि धोरोमारि बिथिङानो होन बा समाजखान्थियानो होन बा माखासे हाबा हारिमुआनो होन बे गासैबो बिथिंनि गियानफोरखौ आरजिनानै गावखौ सासे गोख्रों सुबुं महरै दाफुंना लानायनि उनावसो जोङो समाजारि महरै जोङो जुलि जानांगौ आं बेखौ सानो। नाथाय बिनि सिगाङावनो जुदि जुलि जायोब्ला जोंहा लाइमोनफ्रा गावनि गोसोआरि मेलेमारि साननाय हनाय आरो देहायारि माखासे जेंनाफोरजों भुगिनो गोनां जायो। दिनै जाय समावहाय सासे लाइमोना गियान आरजिनांगौमोन, सोलोंथाइ लानांगौमोन, फरायनांगौमोन, मोजां गियान आरजिनानै गावखौ सासे गोख्रों सुबुं खालामनांगौमोन, बै समाव जुदि बियो न'खर सामलायनायनि समाजनि गिदिर बिबानखौ मावोब्ला आरो समाजनि जि दायथ'खौ गाव रुजुना लायोब्ला बियो गोबां जेंनाजों भुगिनांगोन। बेनिखायनो आं खालामनो लुबैदों जोंनि लाइमोनफ्रा गावखौ सासे गोख्रों सुबुं महरै दाना लाखांनायनि उनावसो जों साफ्रोमबो मिथिंगायारि नेमखान्थि बादि जों जुलिखौ जानांगौ। बेनि उनावसो जों न'खरखौ सामलायनो थाखाय जि सोलोंथाइनिफ्राय मोननाय गियान, जि धोरोमारि बिथिंनिफ्राय मोननाय गियान, बै गियानफोरखौ जोङो मोजां खामानियाव बाहायनो हायो आरो गावनि न'खरखौ गावनि गथ' गथायखौ जौगानायाव जोङो मोजां गियान आरजिना होनो हायो। दा बेजों लोगोसेनो सासे लाइमोना उन्दै बैसोआव जुलि जायोब्ला गावनि गथ' गथायखौ फोरोंनाय, गावनि न'खरखौ सामलायनाय, समाजखान्थि बिथिङावहाय सामलायनाय बैखिनि माखासे गियानफोरखौ बियो मोनफुंजोबनो हायाब्ला निस्सय बियो गोबां जेंनाजों भुगिनांगोन। आं बेखौ दिनै खालामनो लुबैदों। बेनिफ्राय आथिखालनि थासारियाव सोलिबाय थानाय जि मबाइल फन बे जाबाय मोनसे इलेक्ट्रनिक डिभाइस, जायनि गेजेरजों जों सारा मुलुगखौ दुनियाखौ जों नायनो हायो। नाथाय लाइमोन समाव बेखौ बाहायनाया खोब उसित, बे पसिबोल नङा। मानोना दिनैनि दिनावहाय बे ससियेल मिडियानि गेजेरजों नैबे फेसबुक वाट्सएपनि गेजेरजों नै मबाइलनि गेजेरजों गोबां लाइमोनफोरखौ जोङो गाज्रि जालांनायखौ जों नुनो मोन्दों। मानोना गावनि जि साननाय, गावनि जि बुंनो लुबैनाय मोजां गाज्रिखौ एनालाइसिस खालामालासिनो दिनै लाइमोनफ्रा ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय फोसावदों, जायनि जि बाथ्राफोरखौहाय जोंनि साननो हानाय गुन गोनां दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै बे जेंनाजों भुगिनांनो गोनां जादों। बिसोरखौ जोङो रैखा खालामनो थाखाय, बिसोरखौ जोङो बै जेंनानिफ्राय बारग'होनो थाखाय राहाफोरखौ जोङो गोरों गोरा सुबुंफ्रासो जों लानो गोनां जादों। जायनि जाहोनाव दिनै बे मबाइलनि गेजेरजोंनो जोंनि लाइमोनफ्रा गोबां समखौ बेखार खालामना दङ। जाय समखौ बियो फरायनायाव बाहायनांगौमोन, नाथाय बियो बे समखौहाय मबाइलनि गेजेरजों बा ससियेल मिडियायाव बिसोरो 2 घन्टा 3 घन्टा बाहायदों। नाथाय बेखिनि समखौ जों जुदि सोलोंथाइयाव बाहायोमोनब्ला, जों गियान आरजिनायाव बाहायोमोनब्ला निस्सय बेनिफ्राय मोननाय गियाना जोंनि इयुन जिउआवहाय खोब मुलाम्फा गोनां जागौमोन आरो जोंनि इयुनखौ दानायाव खोब मदद खालामगौमोन आरो। दा बेनिखायनो नैबे ससियेल मिडियानि जि माखासे हाबाफारिफोरखौ जों नायोब्ला जों नुनो मोनो दिनै बेयावहाय सासे लाइमोना
जेबो मुलाम्फा गैया होननानै आं बुंनो लुबैदों खारन सासे फरायसाया फरायनाय समावहाय बै मबाइलजों बिहा जेबो सोमोन्दो लानाङा आरो बियो जेबो बेखौ बाहायनाङा खारन सासे लाइमोननो थाखाय फरायनायावहाय बे मबाइलखौ गोनांथि गैया गासैबो जों साबजेक्टखौ गासैबो जों फराफारिखौ जोङो बिजाब महरै मोनखायो नाथाय जों मबाइलाव नायनांगौनि मबाइलाव जोङो माबा मोनसे जिनिसखौ सार्च खालामना नायनांगौनि जोंहा गोनांथि थाया बेनिखायनो लाइमोनफोरा दिनै नैबे मबाइल बाहायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ गावखौ सासे गोख्रों सुबुं महरै दाफुंनो थाखाय जों साफ्रोमबो सोलोंथाइखौ लानांगौ आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंहाय बेखिनि बाथ्राखौ आङो जोंनि साफ्रोमबो फैबाय थानाय लाइमोन आइ आरो आफामोननि सिगाङावहाय आङो बुंथिबाय आरो गावनि जि बेसेन गोसा समखौ बुजिनानै जोङो मोजां खामानियाव बाहायनांगौ आरो सोलोंथाइ लानांगौ आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो गाहाय लोगो नेहाथारि हरेस्वर बसुमतारी आफाखौनो जों गायजेन होदों आरो बिनि उनावहाय जोङो मोनसे सावरायमेल लादों बे सावरायमेलाव जों मोननै बिथिं आयदाखौ लानानै जों सावरायनाय जादों बावहाय जों सानै फुंखा सुबुं लादों एक नाम्बाराव जोङो दिनै जोंनि बिसार जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां नुकुल ब्रह्म आफाखौ जों लादों बिथांनो जों सावरायनो होदों बाथ्रा बुंनो होदों जोङो लाइमोन बैसोआव धोरोमनि गोनां लाइमोन बैसोआव सोलोंथाइनि गोनांथि बे आयदायाव जों बिथांखौ बुंफोरनो होदों आरो नैथि हाबाफारियाव जोङो लादों नैथियाव लाइमोन बैसोआव धोरोमनि गोनांथि बे हाबाफारिखौ जोंनिनो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां फाखन बसुमतारीखौ लादों आरो जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोंनिनो दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि लोगो फोसावगिरि मानगोनां श्री गेवलां बिरेन बसुमतारी आफामोनखौ जों लादों आरो बिनि गेजेराव जोङो आरो आलासि हिसाबै जों मोनदों जोंनिनो दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनिनो लोगो आफादगिरि मानगोनां मुरसिमा सबायश्री गयारी आइखौ जों मोननो हादों बे आइमोनखौ लानायनि गेजेरजों आलासि लानायनि गेजेरजों जोङो दिनैहाय बेखौनो जों सिन्था धारना खालामदों जों मानो सांग्रांथि मेलखौ लादों जोंनि दिनै लाइमोन बैसोआव लाइमोन समफ्राव जों गोबां सिलिंनायखौ जों नुनो मोनदों बेनिखायनो जों धोरोमनि गेजेरजों जोङो मोननो हायो एक नाम्बार जोंनो नांगौ मानसि जिउआव आयदामिक गियानखौ जोंनो नांगौ आयदामिक गियाननि गेजेरजों जोङो गोबां मानसिया गावखौ उरसिलांनो हायो बिनि थाखायनो जोङो आयदामिक गियानखौ जोङो साफ्रोमबो जोंनि फरायसा फरायसुलिफोरनो होनायनि गेजेरजों जों धोरोम बिथिंनि गेजेरजों धोरोमा मोनसे गोदार आफाद बेयाव सोरखौबा मुगैनाय सोरखौबा नासयनाय सोरखौबा गोरिब खालामनाय सोरखौबा धोनि खालामनाय बेयाव जेबो गैया धोरोमाव जों अरायसम सैथोखौ जों मोननो हायो धोरोमा अरायसम जोंनि आत्माखौ मुक्ति खालामनायनि मोनसे लामाखौ जोंनो सैथो बोसोनखौ बुङो सैथो बाथ्रा मोजां आखल आखु दानाय नोरोम खालामनाय मानसिखौ बे जों धोरोम बिथिङाव मोनो बेनो धोरोम बिथिंनि गेजेरजों जों मोनसे आयदामिक गियानखौ जों जोंनि फरायसा फरायसुलिफोरनो होनानै मोजां सोलोंथाइ मोजां जों गियान मोजां आखल आखुखौ जों दानो हायो नामा साफ्रोमबो जों फरायसा फरायसुलि लाइमोनफोरनो होनो हायो नामा बेबायदि जों मोनसे थांखिखौ लानानै दिनै गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा मोनसे सांग्रांथि मेलखौ लादों आरो बे सांग्रांथि मेलखौ जोङो दिनैहाय आलासिफोरनि फुंखा सुबुंनि गेजेरजों जों गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों आं बेखिनिखौनो फोरमायथिनानै दोनथ'नाय जाबाय गोजोनथों खुलुमबाय दिनै गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा नैबे माइदांस्रि प्राइमारिनि सिङाव थानाय माइनावपुर ब्रह्मज्योति सेवाश्रमाव सानसेनि हाबाफारि लानानै सांग्रांथि मेल खुंदों दा बेयावहाय दिनै गोबां लाइमोनफ्रा बाहागो लाफैदों आरो लोगोसे गोबां गागि आफादनिफ्रायबो बाहागो लाफैदों बेयो सेथि खेब सांग्रांथि मेल आंनि थिंजायनिफ्राय आं जोबोद मोजां मोनदों आरो रोजा रोजा आं साबायखर बावदों लाइमोन आफादनिसिम जिहेथु सांग्रांथि मेलनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो लाइमोनखौ जोङो सांग्रां खालामनो हागोन होननानै आंहा जथेस्थ' फोथायनाय दं फरायनायावनो जा बा सोलोंथायावनो जा बा धोरोमनि बेलायावनो जा जोङो जथेस्थ' सांग्रां खालामनो हागोन दा बेबायदि मेलखौ खुंबाय थायोब्ला जोङो जोंनि धोरोमनि बेलायाव जोङो साफ्रोमबो लाइमोनखौ सांग्रां खालामनानै गावनि आथिङाव गाव गसंथानो हानायनि खाबु बा राहाखौबो जों होनो हागोन आरो लोगोसे बेबायदि सावरायलायनायनि गेजेरजों जोङो सोलोंथाइनि सोमोन्दै मोजां मोनसे बिथोन होनानै बिसोरखौ जथेस्थ' जों फरायनायनि बेलायावबो जों सांग्रां खालामनो हायो जिहेथु दा जोङो नुदों जोंनि गथ'फ्रा फरायनायाव एसे लेहेम जादों गतिके जों बेबायदि सांग्रांथि मेल खुंनानै गथ'फोरखौ जुदि उत्साह होनो हायोबा निस्सय जोङो हारि हिसाबै जोङो जथेस्थ' जौगागोन आरो लाइमोनफ्राबो फरायनायनि बेलायाव जथेस्थ' दावगालांगोन दिनै जोङो नुदों एम ए पास पि अ पास
BA पास जथेस्थ' फरायसा फरायसुलिफ्रा फैनानै बे सांग्रांथि मेलाव बाहागो लाफैदों जों खोब गोजोननाय मोनदों आरो लोगोसे सोलोंथाइल' नङा सोलोंथाइजों लोगोसे स्रें स्रें धोरोमखौबो जुदि लांफायोबा अब्ला साबसिन हामसिन गावखौनो मानसि हिसाबै समाजाव सिनायथि होनोबो हायो गाज्रि आखल आखुनिफ्राय बियो जेब्लायबो बारग'गोन सिखाव दाखायत बा गिदिरखौ माबायदि मान होनांगौ उन्दैखौ माबायदि अनसायनांगौ आरो सिबिनाय खुलुमनाय फारसेनिफ्राय हमनानै बियो सासे रोंखा राखा राफोद मानसि हिसाबै समाजावबो सिनायथि होनो हायो आरो दा बेनिखायनो बे सांग्रांथि मेला जोबोद गोनां जिहेथु सोलोंथाइल' नङा बे सोलोंथाइजों लोगोसे उन्दैनिफ्राय समखौबो सरजाबफानानै जोङो लांफानो हायोबा निस्सय जोङो सानसे गेरेमसा हारि हिसाबै बर'खौबो जोङो गेरेमसा हारि हिसाबै दानो हागोन आरो दा गुसुङै आं बेखिनिखौनो बुंबाय औ